गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि आरो गोबां मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव रायजोफोरनो जल जीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन आरो गोबां सरकारनि आसुनि सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। चिरां रौनिकाटा जौखोन्दो मावख' दिनै चिरां जिल्ला बेंगिरि पि विजया भास्कर रेड्डी, एडिसि रिंखां मोसाहारि, सेडले चिरां जौखोन्दोनि मावख'गिरि कुमुद चन्द्र नार्जारि, 14 नं चिरां दुवार ब्लकनि आफादगिरि बिद्दाव मोसाहारि लोगोसे पिएचसि बिफाननि मावख'गिरिफोर, रौनिकाटा ओनसोलनि बिटिसिनि मावख'गिरि आरो सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजोफोरनि नुजाथिनायाव जल जीवन मिशन, स्वच्छ भारत मिशन आरो गोबां सरकारि आसुनिफोरनि सायाव सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। भारतनि गेलेमु जारिमिनाव 1984नि लस एन्जेलेसआव जानाय अलिम्पिक गेम्सआव सनानि मेडेल देरहानाय गोख्रों खारग्रा आइजो पिटि उषाया दिनै पार्लियामेन्टनि रायजो सभायाव मासिगिरि महरै सदनखौ सामलायनानै गोदान रेकर्ड खालामबाय। 2022 मायथाइयाव भारतनि अलिम्पिक एस'सिएशननि आफादगिरि बिबानखौ सामलायनाय आइजो पिटि उषानि गेलेनाय एबा खारनाया दिनैसिमबो मुलुगनि गेजेरावनो रेकर्ड जानानै दङ। चिराङाव आयेन बेरेखा दंफां जब्द खालामदों। चिरां जिल्ला रौनिकाटा रेन्जनि सिङाव थानाय भारत भुटान सिमना रिपु हाग्रा ओनसोलाव दिनै एसएसपि आरो हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव खमैबो 40 एबा 50 लाखसोनि आयेन बेरेखा दंफांफोरखौ हमनाय जायो। हमनाय दंफांफोरखौ एसएसपि आरो हाग्रा बिफाननि सोद्रोमाफ्रा जथायै बेंटल बिट मावख'आव लाना फैयो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। उत्तर प्रदेशनि राजधानि लखनौ नगरखौ गुबुन मुङाव सोलायसिगोन। थांनाय 8 फेब्रुवारि खालि उत्तर प्रदेशनि डेपुटि चिफ मिनिस्टार ब्राजेश पाठकआ लखनौखौ लक्ष्मण नगरी मुङाव सोलायनाय जासिगोन होननानै फोरमायदों। बिजेपिनि एमपि संगाम लाल गुप्ताया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो लखनौ मुंखौ सोलायनानै गोदानै लखनपुर एबा लक्ष्मणपुर खालामनो थाखाय लाइजाम हरनायनि उनाव ब्राजेश पाठकआ आथिखालनि लखनौ मुङा 18 जौथायाव नवाब आफसुदौलाजों दोनजादोंमोन होननानै बुंफोरथि होयो। हलिउड सावथुननि मुंदांखा फावखुंग्रा आसाम सोरखारखौ बाख्नायदों। हलिउडनि फावखुंगुर आरो आबहावा संरैखाथि लाखिनायनि सायाव सांग्रांथि होगिरि लिय'नार्द' डिकाप्रिय'आ 2022 मायथाइयाव आसामाव थसे गङारि गान्दाखौ आयेन बेरेखायै मासेबो बुथारहोयैनि खौरांखौ मोननानै आसाम सोरखारखौ बाख्नायदों। मैया थामहिनबा 9 फेब्रुवारि खालि लिय'नार्द' डिकाप्रिय'आ गावनि इनस्टाग्रामाव मोनसे पस्टनि गेजेरजों लिरदों, 2021 मायथाइसिम काजिरङा माहारि हाग्रामायाव गासै 150 थसे गङारि गान्दाखौ आयेन बेरेखायै बुथारनायखौ नोजोर होनानै आरो बेखौ होबथानो थाखाय आसाम सोरखारनि थांखि लानाया दिनै जाफुंसार जाबाय। लोगोसे बिनि फिथाइ महरै 2022 मायथाइयाव मासेबो गान्दा बुथारजानायखौ नुनो मोनाखै होनना फोरमायदों। लोगोसे आसाम सोरखारखौ बाख्नायदों। मणिपुराव नैथि मुलुग दावहानि थरनै गोहोगोरा बमा मोनदों। सा सानजा भारतनि मणिपुर रायजोआव दिनै नैथि मुलुग दावहानि थरनै गोहोगोरा गोथां बमाखौ आलादा आलादा जायगानिफ्राय बोखांनो हादों। उनाव रैखाथि हान्जाया गोहोगोरा बमाखौ बोखांनानै गुबुन रैखाथि गोनां जायगायाव जोदोब होनो हायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बिटिसि गोरोबथा सान 10 फेब्रुवारि खालारखौ सिगां बोसोरफोरनि बायदिनो बड'लेण्ड डे महरै फालिनो थाखाय साखाफारा खालामदों बिपिएफ दोलोआ। बिटिसिनि मोनफ्रोमबो ब्लक लेभेलाव बिपिएफ दोलोआ बे हाबाफोरखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। बेबायदिनो देबरगावआव थानाय बड'लेण्ड मार्टियार्स सिमेटारियावबो खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामनाया सोलिगासिनो।